Ayo ayo नै गावदां गोजाथार नै गासिबो लागाव आयो मोसादो लोंखांबाय नालाय सिखारदो मोसादो आयो नै Hi guys नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो हरबाय दिनै बैसागुनि 2 थारिख दिनै गाइस लोगोफोर ओमफ्राय दा आं दा ब्लग भिडिअ खालामसै बोराय बुरिफ्रा मोसागासिनो दं खाम जथा सिफुं लानानै ओमफ्राय सेंग्राफोराबो लाइमोनफ्राबो एसे एनै ओंखारफादों आरो गाइस लोगोफोर आङो मोसानायखौ एसे मोनस्लाबफैयासै ओमफ्राय दा नै जानाय लोंनायावसो सफैदों आरो माना ओमफ्राय आं ग्रोब मोसायालासिनो भिडिअ खालामनो मोनफैयासै र' लाखिगोन आं रायज्लायस्लाबनो मोनालै सफैग्रो ना बाथोनजों जुमाय गिसि लोंग्रोनोसै र' खामनैसो दा मोसानायखौ भिडिअ खालामलांगासिनो दं गाइस लोगोफोर गाइस लोगोफोर बैसानि न'खरनिफ्राय मोसाखांनानै मागिखांनानै फैबाय आरोना नै ओमफ्राय नैबे गोदान न'खराव फैलायबाय आरोना आगान होबाय ओमफ्राय मोसाहैबायानो आंसो एसे लेट जाबावदों लास्ट जाबावदों र' मोजां भिडिअ खालामनानै देखायजोबनि गासिखौबो दहायबो सिगाङाव लाम देखायखाबाय नोंथांमोना नुखाबाय दाना लोंनायनि लाहार फाहार बालाबगासिनो मोसाखांबाय नालाय दसे लोंसिगोन बिनि उनाव आरो मोसाबावगोन गाइस लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना लागाव गाइस लोगोफोर नै जुमाय गिसि गोमो गोदै गोथाव गोजा गासिबो नै थाइबेंजों जाग्राया नै लोंगासिनो दं गासिबो नै सोरबा साहा लोंदों सोरबा बिस्कुट जादों आरो नै लोंखांनानै दसे मोसालायबाय नै दसे मोसानानै बिदाय लासिगोन आरो खनलांबाय था मोसालांबाय था लागाव नै गाइस लोगोफोर ग्लाम मानसि दं नै बा बयखौबो बराय हरबाय खुलुमहरबाय होनदोब्रा जोब्बायनो गाइस लोगोफोर जोङो बै न'खरसेयाव मोसाना फैनानै ओमफ्राय नै दा बेलेग न'खराव फैलायबाय आरो गाइस लोगोफोर नै वेलकाम टु बैसागु हेपि बैसागु लागाव लागाव गाइस लोगोफोर नै दानि बावै एसे लोंदोंमोन लोंनानै सिखारजोबहांबाय नै ओमफ्राय एबार मोसासिगोन आरो नै मोसाहांबायानो नै माखासे दे मोसा गरखाफोरा मोजां दामदो आयं दे मोजां दामदो आयौ नै गावदां गोजाथार नै गासिबो लागाव आयो मोसादो लोंखांबाय नालाय सिखारदो मोसादो आयौ नै साबायदों ना बाथोन दावखोदो एबार बेलेग न'खरसेयाव हाबैसिगोनलाय बिसानाव जाथ'लायबाय आरो ना गाइस लोगोफोर
गाइस लोगोफोर नोंथांमोना रंजालि बैसागुआव मोसानायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो आरो ना गाइस लोगोफोर दिनै बैसागुनि 2 तारिख आरो ना गाइस लोगोफोर ओमफ्राय दिनै 2 तारिखआव माने बोराय बुरि गासिबो सेंग्रा सिख्ला गासिबो ओंखारदों आरो ना गाइस लोगोफोर माने खाम जथा लानानै ओमफ्राय खिन्थु लाइमोनफोरा फुरा ओंखारजोबाखै आरो ना माने टेकजों एक्सट्रा मोसाबावगोन आरो ना हिन्जावसाफोरा लाजि नालायथो बिनि थाखाय जोङो टेकजों गामोन नङाबा समफोर मोसाबावगोन आरो ना गाइस लोगोफोर ओमफ्य दा मोसागासिनो दं बोराय बुरि गासिबो ओमफ्राय सेंग्रा सिख्लायाबो मोसाबादों आरो सिख्लाफोरा बारा ओंखाराखै सासे साथामल' ओमफ्राय सेंग्राफोरा ओंखारसाबदों आरो ना गाइस लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदो आं लासिंखौ होना दोनखानाय जाबाय गाइस लोगोफोर आं भिडिअखौल' खेबसे खालामबावनोसै आरो ना नायदो नोंथांमोना लागाव नै जा फिसाजोफोरा मोसादों नै खामा मा गोदोखो आया खामा मा दोनखो सिखां लागाव गाइस लोगोफोर नै दा लोंनायनि टाइम जाबाय आरो ना मोसाग्रा मोसागासिनो दं बिसोरबो लोंगोन मोसाग्राफ्राबो नै साहा लोंग्राया साहा लोंग्रा आं साहाखौ नाङा गाइस लोगोफोर दा नै दसे मोसाखांबाय नालाय नै गासिबो दसे रेस्ट लानानै आराम दसे लोंसिगोन 10 मिनिटसो आं लोंनायखौ एसे देखायसै आरो ना नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय ना बाथोन नै